खुलुमबाय लोगोफोर, नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै मोनथाम खौरां नोंथांमोननि सिगाङाव लाबोना होफैनाय जादों। बेयाव जाहैबाय गिबियाव नुनो मोन्दों नोंथांमोनहा आमेरिकानिफ्राय सासे बर'साया बर' सुबुंफोरखौ सांग्रांथिनि थाखाय रादाब हरबावदों। बेखौ नोंथांमोनहा दा बावैसो नुनो मोननाय जागोन। मख'जाथावदि साननैसो सिगां इटालीनिफ्राय रसलिन दैमारि बिथाङा बर'फोरखौ सांग्रांथि हरनाय बायदियैनो एखे रोखोमैनो आमेरिकानिफ्राय अर्थात USA निफ्राय बिथां राजिब बिथाङा खौरां हरदों आरो नोंथांमोनखौ बा जोंखौ साफ्रोमबो बर' हालामनिखौ सांग्राङै थानो थाखाय खावलायहरदों आरो गावजों गाव हेफाजाब होलायनो थाखाय खावलायहरनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ सिगाङाव नायनानै लाबानो नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। भिडिअखौ नोंथांमोननि सिगाङाव लाबोनाय जाबाय। खुलुमबाय बयखौबो। Hi, this is Rajiv from USA. I want to share something with you. जोंहा बेवहाय बर' कमिउनिटि गैया। I'm sure जों बयबो मिथिखागौ जानांगौ जे सोरगिदिं बुहुमाव मा थासारि जागासिनो दं। जों बयबो खैफोदाव गोग्लैनानै दं मानोना बे गिथाव कर'ना भाइरासनि जाहोनाव। स' आं बेखौ बुंनो खावलायदों, अन्नानै न'आवनो था। बेजों लोगोसे डक्टर, नार्स गुबुनफोरनिबो हेल्प जागोन आरो बयनिबो जिउखौ रैखा खालामगोन। We all should help each other and especially नोंनि न' साखाथियाव गोरिब एबा उखैनानै थानाय जाय सुबुंहा ओंखाम गैया बेखौ नों हेल्प खालामगोन नोंनिफ्राय हागौमानिसिमखौ। So please stay home. Thank you. नैथियाव नुनो मोन्दों नोंथांमोनहा जार्मानि फाइनान्स मिनिस्टार बिथाङा गावनि कर'ना भाइरास गाग्लोबजानायखौ मिथिनानै आरो गावखौ सहायनो हायैनि बिथाङा सुइसाइड जानानै थैबाय। सावगारियाव नुनो मोन्दों नोंथांमोनहा। बे खौरांखौ नोंथांमोनहा गुबुन बिजोङावबो नुनो मोननाय जादोंमोन। भिडिअ गोग्लैनाय फुटेज दङ, नाथाय नोंथांमोननि थाखाय बेखौ दिन्थिनाय जायाखिसै। नोंथांमोना इमेज बा फट'खौ नायनानै बुजिनो हानाय जाहैगोन होननानै आं आसा खालामदों। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेनि कपि सावगारि दिन्थिनाय जाहैबाय। नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। बेनि उनाव नुनो मोन्दों नोंथांमोनहा बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशना बावैसो सिगांनिफ्रायनो फोरमायहरबाय थाखादोंमोन आरो खावलायहरबाय थाखादोंमोन दि भिडिअ लाइभ खालामनायनि गेजेरजों बिथांमोनहा बेंगालराव खामानि मावहैनाय सुबुंफोरा जोबोद खैफोदाव गोग्लैनानै दं आरो बिथांमोनखौ हेफाजाबनि थाखाय गोनांथि जाबाय होननानै बिथांमोनहा फोरमायहरबाय थादोंमोन। दा बिथांमोनहा फोरमायहरसेयावबो आरो गावसोर बिथांमोनहा जेसेबांनाखि हायो एसेबां खाबु लानानै बिथांमोनखौ आदोर लासेयावबो बिथांमोनहा दासिम गासैखौबो सांग्राङै लाखिजोबनो हायाखै। बिथांमोननो थाखाय रांखान्थिनि गोनांथि जादों। बेनि थाखायनो बिथांमोनहा गावसोरनिफ्राय मोनसे प्रेस रिलिज हगारना होदों नोंथांमोननि सिगाङाव। बे जाहैबाय बिथांमोनहा बुंदों जे अनसुंथाइ जायफोर बिथांमोनहा हरनो हायो अन्नानै बेंगालर वेलफेयार एस'सिएशनाव बिथांमोनहा गावसोरनि एकाउन्ट नाम्बार होनायजों लोगोसे बिथांमोनहा अनसुंथाइ बिहरदों। नोंथांमोननि सिगाङाव सावगारिखौ दिन्थिनाय जादों आरो बेहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन सन्जय बसुमतारी बिथांनि एकाउन्ट नाम्बार, IFSC कड, एकाउन्ट टाइप गासैखौबो नोंथांमोना जायफोरा गोसो गुदुं बिथांमोनहा एसेबाबो जा हायो एसेबाबो बुरजाबाबो नोंथांमोनहा डनेसन हरनो हानाय जाहैगोन। लोगोफोर, बेखिनियामोन नोंथांमोननि थाखाय दिनै जानाखि खौरां सानजौफुनि बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों लाइक खालाम, मोजां मोनाखै डिसलाइक खालाम। एसेनोसै, गोजोन्थों।